नै लोगोफोर जोंना बेदरा मोनबाय आरो मबाइल कालारा रियेलाव जा मोजां ओमफ्राय मबाइलाव बारा कालार फैयाखै आरोना नै दालियाबो मोनबाय। पार्टिफोरा जोंना मानसिफ्रानो गैजोबला। बैसागुनि पार्टिनि दाउ बेदर गोदादों। आंखौ जायनो लाङो लाखि जागोन गाइस, आं दाउबो गोदानो रोंखायो। गोदागासिनो नै सामब्राम फानलु। दालनि साराय सुरिया सुजोबनांगोनहाय। बेदर फिसा फिसा खालामगासिनो एवनो। सिरि सिरिथा अमा रुनायखौ आरोना माने रुनानै लाबाय हांनानै जोङो जाफै केमेरामेन गाहायाव ब्लगनि थाखाय जालाबायो जेबो बुथुमो गाइसमोन बेदरा गिदिर गिदिर पिसथार जाला माने खुगाया नै बैयाव दोननानै हायो आरो नै बिसोर जेबो खामानि मावा बिसोर लाबो होनबाय माबा नोंथाङा नै बे अमा बेदरखौनो माबानो हाला गुदुंथार जारिलाय लाबो पार्टि जाग्रा नै बिसोरनो नै केमेरामेना ओमफ्राय नै सासेया माबा ब्लग लागासिनो दङ सासेनियाव गाइसमोन मा बेदर लाबोयो नायनो सुबायदिसो माबाथाय आं बोखाजोबो जोंना दाउ बेदरा नै संग्राया बेदर रुदों दाउदै रुदों काट्रा होनलायबाय दाउदैया मोनबाय आरोना दाउदैखौ रायज्लायोबो जोङो ओमफ्राय रायोबो जोङो दाउदैखौ जिरना लाखादो जिरनाङा अबाव दोनहैबाय थागोन दा नै थाबा सम जिरनानै जा गोथाव जाया अननाया एसे दैखौ बायखानांगोन सयथिबो आंथ' जि दै लोंखायो गिलांनानै लायो दाउदै एबार गावबाबो जेबो जाखाला ओमफ्राय आंनिया जोंना दालियानो रुयाखै नै बिथांजोआ संदों आरो एसे नाहरदो बाल नै लोगोफोर जोंना बेदरा मोनबाय आरो मबाइल कालारा रियेलाव जा मोजां ओमफ्राय मबाइलाव बारा कालार फैयाखै आरोना नै दालियाबो मोनगासिनो दङ नै जाग्राफोरा जेबो रोङा आंनि संनायाल' जायो कालारा फैयाखैना नै माबायदि मोनदों जोबोद मोजां ड्राइभारा आंसोबाव जों थाबायना थांसिगोन जों मानसियानो जाया दाउदै बेबो जाया नै जोंना बेनो पार्टिया जेबो गैया दाउदै जाया दाउदै जाया जानायनिनो हाला नोंसोरो ना पार्टी खाइसु पार्टी माने पार्टिफोरा मानसिफ्रानो गैजोबला खारजोब्बाय नै गाइसमोन जोङो बैसागु मागिनायखौ दिनैसो पार्टि जादों आरोना बहुत गोबावनि उनावहाय
सबबो बेदरफोरखौ आंगायजोबनानै दंमोन नालाय बेखायनो जोङो पार्टिखौ जाथ'वाखैमोन आरोना। बाय बाय लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनगोन।